22 नं खख्लाबारि बियाबनि नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव मैदेरा थांनाय हराव गाग्लोबफैदों। बिटिआर सोरखारा मैदेर आरो मानसिनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बिसायख'थि समाव रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन, नाथाय दिनै बिटिआर सोरखारनि खोथा होनाया फेलें जाबाय नामा? माबोरै नोजोर होगासिनो दं बिटिआरनि हाग्रा बिफाना? गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा सामलायनो हायाखै नामा? थारैनो भारत भुटान सीमा ओनसोलाव रायजो जानाय ओनसोलफ्राव सम सम हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहाया जाफ्लेबाय थानाया दिनैनिल' बाथ्रा नंलिया। दिनैबो हरनि 10:30 रिंगासो समाव 22 नं खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खख्लाबारि फार्मनि साखाथियाव रायजो जानाय नबदिहिरा 5 नं बालाबारि गामियाव महेश्वर दैमारिनि नखराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै इन्जुर बोदलानानै दुलियाव दोननाय माइखौ जानानै थाङो। जेब्ला महेश्वर दैमारिनि नखराव मैदेरा इन्जुर बोदलाफैदोंमोन, महेश्वर दैमारिनि अनसुलि बिसि रुमि दैमारिया गथ' साथामखौ न' सिङाव फुथुनानै दंमोन। रुमि दैमारिनि राव खोनानानै हाग्रानि मासे मैदेरा इन्जुरखौ जोदानै बोदलानानै 30 मनसो थानाय माइ दुलिखौ लांनानै बाहेराव जाहैयो आरो बस्ता मोनथाम माइखौबो लांफैनानै जाहैबावदों होनना मिथिहोदों महेश्वर दैमारिनि अनसुलि बिसिया। दिनै बिथांमोना जानो थाखाय माइ गैलिया, हाग्रा बिफाननिफ्राय जानो थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै होनो खावलायदों रुमि दैमारि आरो गामिनि सुबुंफ्रा। जों गामिया दिहिरा बालाबारि। आंनि मुङा रुमि दैमारि, फिसाइनिया माबा महेश्वर दैमारि। ओमफ्राय बे न'आ मारै बायनाय? बे न'आ मैदेरा उसुं गुदाखै फैनानै आं होदोंमोन, इयावनो ओमफ्राय रागा जोंनानै माबाखौनो दुलिखौनो थिखांना लांदों। माइया दंमोन 30 मनसो जानो हागौमोन। ओमफ्राय दा 10ता 10:30 जादों खोमा। फालो नङा, मासे फैदों। ओमफ्राय रागा जोंनानै ओरै खारबोनानै एखे जै माबादो दुलिखौनो थिखांना लांखादों। इन्जुराव दुम जोनानै ओमफ्राय आंबो खारगोन खोमा होननानै माथो होदोंमोन। थै होननायावनो मालाबानो फैनानै इन्जुरखौ जोनानै बिसिनानै मालाय लाना थांबाय। ओमफ्राय दा आंथ' इख' खालामनो हायाना, मस्थ' गिदिर मैदेर। दा आरो गथ'फोराबो 3 दङ उन्दुजोबनानै, गथ'फोरखौ बासायनांगोन ना। जेब्ला मैदेरा न' बोदलादों अब्ला मा खालामामोन? आङो दरजायाव बुदोंमोन आरो न' बोरलानायाव माबायाव दरजायाव बुबाय दंमोन। थां बुना होबाय नालाय इयो रागा जोंनानै आंखौसो उल्था होसोबोबाय। ओमफ्राय होसोनानै एकदम न'खौ माबाबाय, बोदलाबबाय, इन्जुरावबो जोबाय। ओमफ्राय थिखांनानै मालाय लाना थांबाय। दैमा मोनहैबायानो जोङो। उनाव नायफैबा दुलिमोन आरो दुलियाव सोदोंमोन। ओमफ्राय बस्थायावबो दंमोन, बस्थाथामसो माइब्राबो दंमोन एसे। ओमफ्राय फोराननो होननानै आङो सोखाना दोन्दोंमोन आरो दहननानै फोराननो होननानै सोना दोन्दोंमोन। ओमफ्राय माइया 30 मनसो जागौमोन। ओमफ्राय माइब्राया 6 फाल्लासो जागौमोन खोमा। ओमफ्राय इखिनियानो आरो। बेखिनिल' नस्थ' खालामदों? इखिनियानो नस्थ' खालामदों। ओमफ्राय गथ'फोरखौ आङो साइड खालामनानै दोनहैनायसै। ओमफ्राय उनावसो मैदेरा मोनहैखांबासो आं न'आव फैदो। सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनगोन खोमा होननानै आङो आसा खालामो आरो। जानो गैयाना दा, जोंहाबो मालिकआ बेलेगावसो दंहैयो। दा इबो फैसाखौनो हरनो हायाखै, मास मोनसेल' जादों ना। दिनै थांनाय मोनायाव 10:20 रिंगायाव हाग्रानि मैदेरा फैनानै रुमि दैमारिनि न'खौ बिथाङा न' सिङाव हाबनानै दंमोन। बै समावनो मानेखि नुस्लाब मोना हरखाबनो हाग्रानि मैदेरा फैनानै माइ दुलिखौ सिफायनानै माइखौ लाना खारो आरो। बियो हथाय एसे गम मोननानै माथो होदोंमोन। बै समावनो मानसिखौ उल्था होसोबोनानै, ओमफ्राय मानसिखौ हास्लाबासै, गथ' दंमोन बेहा 3 दंमोन। ओमफ्राय बेहाय माने माइ दुलिखौ बियो ग्रोब मोनबाय। जेब्ला माइ दुलिखौ ग्रोब मोनो, ओमफ्राय माइ दुलिखौ फुरा लाना खारो आरो। 30 मनसो माइ दंमोन, नाथाय दा बेहा जानो गैला। दा बेखौ जोङो हाग्रा बिफाननिसिम आं बेखौनो कामना खालामो जे बिथांनो एसे जेन जानो थाखाय अनसुंथाइ हरो। मानो होनना बुङोबा बिनि फिसाया दिनै बाहेराव निजिनि उदैखौ बा फिसाफोरखौ सुफुंनो थाखाय बाहेराव खामला मावनानै दंहैयो। थिग बेखौनो आंबो हाग्रा बिफाननिसिम मोनसे खावलायो जे बिथांनो अनसुंथाइखौ जेन हरफिनो।